रावबो नङा रायजोफोर आदा लाबलिसो नै गुड मर्निं रायजोफोर ओंखारलायबाय जोङो फुंजानि मोखानो मा बुंबावनो मुग्रुं मुसिं जाला थिग मथे उन्दुनो मोनासै थांनांसिगोनलाय दासो 5:30 सिखारनानै मा बुंबावनो दे ड्यूटी तो ड्यूटी होता है ना भाई चलो तो फिर चलते हैं भाई वाला गार्डन है बरस खालामाखै बरस खालामबाबो रोंफुंजानो हाबादा गंसे फैनानै बरस खालामफैबाय बारखौनो बायाखैमोन आङो दाबो खायाखैमोनब्रा ओंखायनो बे बायनानै दा बरस खालामबाय आंनो गथ'फोरनानै ब्लगाव बयखौबो खनसे फरायहरनाय जाबाय बोरै फुंजानि ब्रास खालामनो लामाव हाननानै उन्दुबावसो गारियाव मोना साजायगासिनो फुंजानि फाइनालि जाबायानो गेटआ मा नाम नानि नोंसा किसका वाव नाइस नेम नै रायजोफोर साजायगासिनो दासिमबो जायाखै साजायनाया जाबायानो आरो गोजौआवबो साजायगासिनो नामा साजायगासिनो हनै गाना दासो मिलायदोंना जाहांबाय रायजोफोर नै लागाव दे खामानि गैथ' नालाय गाइस एसे गानखौनो दामनानै इन्टारेस्ट लानोसै जोंहा आब'मोना माला सुगासिनो जि मोजां माला सुगासिनो मारै जाखोलै खालि लिरल' खामानियानो दासिमबो जोबा बेखौ गायनो नागिरदों मा वाव दासो सिखारदों मेगन मोदैना ओंखायनो दा माने साबोन गैया सिम्फु लायनो नागिरदों सिंगेलाबो सोरनिथाय जायखिया गानलांलाबायसै नैबे नोंथां बिथांनिखौ गानदों दायो दुगैग्रा साबोन लायनानै आरो सिम्फु लायनानै थाव लाबोनोसै मोजां दुगैनोसै नै बाबुमोना मा गेलेदोंथाय केराम बर्ड गेलेदों दे जाजोब्बाय नै गासिबो नै जोंना बिथाङा गामसा गानलायलायनानै शुट लागासिनो सिनेमेटिक शुट लादों लं जि साइज नुबाय सिङावबो सायावबो जेरावबो जोब ओइ बहा थांनो नोंलाय बहा थांनो रा आंखौ लांफालाय लांफाना है बायलां फाइनालि जोंना नै हायेन भाइखौ लोगो मोनफैबाय बोरायथारदों माने मा दामनो फैदों बिसोर टें टेरे दामसो दामनाया रंजानो थिगासिनो मा जाया बेलाय आं दहायनो गोग्गोम खोनागासिनो उन्दुनायनिफ्रायनो आंबो दासो सिखारना फैदों मोनानि 1टासो मोनदों नामा 1टायावसो लुबैनाया 1टा 1टा 20 जाबाय रायजोफोर देग्लाय 1टा 20 नै
गाबोन माला सिखारबावनांगौ बुंनो हाला बुंनोबो हाला जोंहाथ' हरसे दामनांगौआथ' थाब जालायसै बिसोरथ' खेबबानो जायो खेबबानो सेमखा बेहाय लगाय थांनो नागिरसै बेखौ थांनो नागिरलायबाय नै गारि फिदिंलायबाय फाइनालि दामग्राफोराबो सफैबाय नै आदैमोना औ आयै दिनैनि डेक'रेसनखौ नायदो रायजोफोर मा एसे समायना साजायबाय रावबो नङा रायजोफोर आदा लाबलिसो नै मेकआप खालामग्राया मा एसे समायना बानायखायो आहाबो दोना हाबायाव लेंहरनांगौलै पाक्का नै सम्पथिया रायजोफोर मा मा दंथाय जाब्रा जुब्रा ब्रास कलगेट फार्मासि डाक्टार बादिसो मोनलायलांबाय आं जाब्रा जुब्रा नङालै दालाय मा मा दं गासिबो हिसाबनि आइस मारा मा मा आरो नैबेलाय मा जालायखो बेयो बियो नै फाउन्डेसन आरो बेलाय मा जालायखो बे फाउन्डेसननि खफा खफाया नैबे दाउदै नामा दाउदैथां माथांसो मोनलायलांबाय आं र' दाहाय आंबो देलाय जानोसै आरो लाभलिजों हेन्डसाम नुनायनि सिख्लाफोर फसायबाय खोमा सिख्लाफोरा मेकआप खालामनो जमगासिनो जाबाय जि बुरजा नै रुमानो सिख्लाफोरजों बुंजोबनाय बिसोरो जमगासिनो बारा मेकआप खालामनो माला माला फैखो आं मैयानो फैखानाय नुवाखै नों देलायग्राफोरा साब्बैसो दं नुबाय सासे सानै साथाम साब्रै साबा सय सात आठ आरो नैबे रुमाव दंबावोसो माने सयथिबो नोङो खोन्दो खोन्दो मेंसिगोन उन्दुनाया बारा जासिगोन माबायदि खालामो फेमिलि पिक लागासिनो दं रायजोफोर नै मोजां साजायबाय नै रायजोफोर टिबोलाव आर'नाइ गांफा गांफा होजोब्बाय दा जोब्बा बोखारना लानांगौलै आर'नाइखौ खेबग्राया गोदान नेगासिनो रायजोफोर फैयाखै दाबो सौफैया दाबो
Hua godan negasino hua godan. Hua godan negasino deh. Hua godan सफैनाय दे सफैबाय रायजोफोर नै दासो मोसाखांदों बयबो दानिया साहा लोंसिगोन बयबो फाइनाली रायजोफोर नै जोबनायनि लामायाव फैबाय मोननै पक्षनि हौवा गोदान आरो हिनजाव गोदाननि मोननैबो पक्षनि रायजो राजामोन फाइनाली गाइस सुपर